गोलावसो फैदों बाजै लोमजानायखौ नायफैदों बेखायनो हायोना हाया नायनायसै आरोना दे नायलांबाय थादो होमबा दा नै जोंनि बाजैखौ गुवाहाटियाव लांनो नागिरबाय लोगोफोर मानि मानसिया गारमायावहाय सिथर जादोंमोन बेनो बारा जालांबाय आरो ओंखामबो जानो हाला दा क'क्राझाराव हायैनि गुवाहाटियाव लांनो नागिरबाय मानसिया एसे सिरियास जाबायना दे बयबो लोगोफोर जोंनि बाजैनि थाखाय मोजाङै मोजां गुवाहाटिनिफ्राय हामनानै फैथोंसै बयबो इसोरनाव आर'ज खालामनानै होदो आरो आङो मोजाङै भिडिअ खालामनो मोनासैना इमारजेन्सि जाबाय दे होमबा लोगोफोर बाजैनि थाखाय बयबो इसोरनाव आर'ज खालामनानै होदो जाहाथे जोंनि बाजैया गुवाहाटिनिफ्राय मोजाङै मोजां हामनानै फैयो बयबो आर'ज खालामदो लोगोफोर नै दायो एम्बुलेन्सजों लांसै गुवाहाटिसिम आरो दा गुवाहाटिनि डक्टरा मा होनो अपारेसन खालामनांगौ ना मा खालामनांगौ उनावसो मोनथिसिगोन आरोना दे होमबा नों थांफानोसै थांफादो थांदो थांबाय नै दा